खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 21 डिसेम्बर बुधबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं गेवलां हाज'वारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। बिसि फिसायनि गेजेराव दुखु दाहा जागोन। बबेबा जेंनाखौ लानानै बांसिन दुखु जागोन। गोसोनि साननायजों समखौ हगारहरगोन। बृष राशि। मोजां सान। हरखाब गुबुन जायगायाव दावबायहैगोन। दावबायनानै गोसोआ सोरां मोनगोन। मिथुन राशि। गुबुननिफ्राय थुलुंगा मोनगोन। गोसोनि थुलुंगानायजों खामानियाव नांथाबगोन। गुबुनखौ मदद होगोन। कर्कट राशि। सोलोंथाइनि फारसे हेंथा। फरायनायाव गोसो जानाय नङा। गोसोनि लोरबांथिया नोंथांखौ उसुखुथु खालामगोन। सिंह राशि। हरखाब गोसोआव गिनाय फैगोन। गिनाय मेवनायजों खामानिखौ मावफुंनो हानाय नङा। कन्या राशि। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो नाजागोन। दिनैनि सानाव नाजायोब्ला नोंथांनि थाखाय साबसिन। तुला राशि। फालांगि बिथिङाव मोजां नङा। जायखिजाया फालांगियावनो खहा। नोंथाङा खहा जागोन। वृश्चिक राशि। सुजुनाय मिजिंखौल' नेनानै थागोन। गोसोनि साननाय हनाय मिजिंआ जाफुंसारनायनि बांसिन मिजिंथि दं। धनु राशि। देहानि फारसे गाज्रि सान। देहायाव सानाय सुनाय जागोन। देहानि बेमार आजारा नोंथांखौ नाख्रेबगोन। मकर राशि। मोनफ्रोमबो बिथिङावनो जौगागोन। नखरनि दोहोन दौलत सोरजिनायाव गोसोआ रंजाखांगोन। समजों दावगाफानो हागोन। कुम्भ राशि। थांखि लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंगोन। खामानि जाफुंसारनायाव गोसोआ रेजें मोनगोन। मीन राशि। सांग्रां जा। नोंनि सोरगिदिं सुथुरा बांगोन। सुथुरनि नोजोराव नोंथाङा बायदि बिथिङाव भुगिनांगोन। दिनै सानसेनि राशि फरायथियाबो एसेनोसै। आसा खालामो गासैनिबो जिउआव दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। बिटिआर सरकारनि गोख्रों नोजोराव हा गैजायै सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नंगौ, बिटिआर सरकारा हा गैजायै सुबुंफोरनो हा होनायनि राहा खालामनानै होगासिनो। जायफोर हा गैजाया बिसोरो दानिफ्रायनो हानि मोनथायखौ मोनफुंनो हासिगोन। बिटिआर सरकारा हा मेलाखौ खुंनो लानायजों लोगोसे बेनि सिगांग्रो सुबुंफोरखौ फोरमान बिलाइ जमा होनो बिथोन होदों। थारैनो हा गैजायै सुबुंफ्रा बे खाबुखौ मोनफुंनो थाखाय मोनफ्रोमबो सार्कल मावख'आव थांनानै गाव गावनि फोरमान बिलाइखौ जमा होनांगोन। गोनांथि बायदियै फोरमान बिलाइफ्रा जादों आर'जलाइ, हा खाजोना, होखांनाय बिलाइ, गावबुरानि फोरमान बिलाइ एबा बिसिडिसि मासिगिरिनि फोरमान बिलाइ आरो हा बिगुमानिफ्राय मुं सोलायनाय समाय बिलाइखौ सार्कल मावख'आव गथायनांगोन।